Hello everybody, खुलुमबाय बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। आंजों लोगोसे दं दिनै खुंगुर। ओमफ्राय जों दिनै दुमनिनि साहा बागानाव फैदों। दुमनिनि साहा बागानाव माने खायसे जेनेबा आनएक्सप्लर्ड जायगाखौ जोङो नायनो फैदों दिनै। जों सानैजों दिनै माने एसे एक्सप्लर खालामनो नाजागोन। जों खाथियाव दङब्लाबो बेखौ गुवारै माने नायफेराखै एबा गुवारै गिदिङाखै जोङो साहा बागानाव। नाथाय दिनै जोङो गुवारै माने बे साहा बागानखौ नायगिदिंनो नाजागोन। नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला नायलांनो हागोन। जोङो मा मा जायगायाव गिदिङो एबा मा माखौ जोङो दिन्थिनो हायो बेखौ दिन्थिलांगोन जोङो। बेयो जाहैबाय साहा बागाननि फेक्टरि। बेयावनो साहाखौ दिहुननाय जायो, माने सापातखौ, जायखौ जों सापात बुङो। माखैबा लामाखै फैनानै सापात फेक्टरिनि सिङावसो हाबफैफ्लांबाय जोङो। दा थांफिनसै। ओरैबादि माने मोसौफोरा लामाया बेयाव जोबोद लेथ्रा। इखो खस्थ' मस्थ' बारनोसै, नायनोसै ओजा मा दङ। बे ससेयाव जों मोनसे मोजां एसे सिनारि नुदों, बेयाव एसे हाबना फैनोसै। बैजा सोरगिदिं साहा बागान, गोथां गोथां गोजा। ओरै दं मोनसे लामा गोथां ग्रिन। ससे थांना फैनो र' बोरै जायो। दंफां सायायाव बार खोलो खोलो बारदों, जोबोद गोजोननाय मोनदों गोथां गोथां सिनारिजों लोगोसे। मोनदों ना खुंगुर? बरिया। बेयाव जिरायनानै टाइम पास खालामनो हामदोंमोन, नाथाय जोंहा गुबुनावबो थांला दंबावो। बेनि थाखायनो जों बेनिफ्राय थांथ'नोसै, मानोना बेयाव बेनि अनगायै जेबो नायनो लागा गैथ'ला। अब्ला थांसै जोङो, आगान सुरलांसै आरोबाव। DSLR लानानै फट' खेबना होनदो जादनो जायगायाव। नाथाय गैथ'वा दासान्दि जोंनियाव। जरा थाबाथ' बांसिन मोजां होनदो। जरा लाना फैदो नों गावबा गावनिखौ। Moza. Sudah juga ini yang ni. Ini kerja. Ini kerja. Ini mana? Tuh. Bukan ya, masih tunggu. बबेबा सारियालियाव मोनफैबाय। नै जों दा बबेबा सारियालियाव मोनफैबाय। सारियालियाव मोनब्रै लामा, मानसिफोर गैया सासेबो, थाग्राबो गैया, खिन्थु न'फोर दङ इजा न'फोर। आरो बेयाव मोनसे लिरनाय दं मायबा सेक्सन रुक'दिकाट।
हाजोखौ जोबोद समायना नुदों रियेलाव मोगथाङाव माने मोगथाङाव होनदों आङो खिन्थु केमेरायाव बेसेबां जादों पता गैया मोजां नुदों बरिया बोथोरा सान्दुं गोसा जाबाय दहाय अखा हादोंमोन फुङाव जा मानसिनि न'खरफोर दङ आरो लामाबो दङ लामा नुहुरगासिनो जोङो दायो थांनो हागौ ओमफ्राय नै दा जोङो दंफां सिङाव दङ दंफां सिङाव बरिया साया नांदों आरो बार गुसु गुसु बारदों सान्दुं गोसाखाय जोबोद मोजां मोनदों दा नायबावनोसै मा जायो Tanda Roh sana Sakya जामलांजोब्बाय ओरैबायदि जर'दोंमोन sakya नै जामलांजोब्बाय गोसोम हायाव नांलायबायलै नै लामाया ओरैबायदि खस्थ माने फिस्ला जादों साखायानो गिदिंबाय थायो खाराखै बेनि थाखायनो जों नारनांगौ जादों ओइजा लामा दङ मोनसे ओमफ्राय नै ओरैजा दं सिना दा जा थाङो थाङा जागोन माने थांनाया मोजां जागोन नामा ना थांनाया मोजां जागोन बेखौ दा साननांसिगोन लामायाबोथ' मा फिस्ला सलायनो हास्लाबनाय नङा दा ओरै थांनांसिगोन नुबाय सोरगिदिं साहा बागान जोबनो गैयि नै जा अबेसे जोब्बाय नै दैमा दं बिनि उनाव दैमा दं दैमानि उनावनो मानसि थाबायग्रा लामा माने ओजा थांबाथाय नोङो सकि थांनो हागोन बा दारागाव थांनो हागोन खोना माने आं इदि लामाखौ आन्दाज खालामदों नै बेथ' जोबनो गैया निला निला अख्रां गोथां गोथां साहा बागान दंफां लाइफां बेसे समायना बे बुहुमा देग्लाय जोङो गुबुन लकेसनखै थांनोसै नायना फैनोसै बोरै जायो थांनो हागोन ना हाया गोजाथ' थांनो हास्लाबासैनो सलायनोनो हाया जोबोद फिस्लायो साखाया साखा जामलांजोब्बाय हा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै ओजाजों थांनो हायासै देग्लाय ओरै थांसै जोङो फैयै फैनानै जों मोनसे न' बायदि मोनबाय बेयाव माने साया दङ बेयाव दसे थाथ'नोसै खामानि मावग्राफ्रा थायो जानांगौ बेयाव सा लोङोफोर जानांगौ बे जायगायाव ओमफ्राय नै दहायनि बायदि जायगाखै ओरै थाबावनोसै थाबायनानै ससे स्रां दिनै रुबबारखायसो मानसि गैया खोनालै ना होमबाथ' टाइमा बरिया जाबाय जोंनिया दिनै बाजार दिनै दुमनि बाजार जायो ओमफ्राय आं सानदोंमोन दिनै मानो खालि होननानै खिन्थु आं दासो गोसोआव फैबाय दिनै रुबबाराव मानसि थायानो ओमफ्राय बियो दासो खोन्थाबाय आंनो ओमफ्राय आं दासो मिथिबाय जोङो नैजानिफ्राय जों दा फैफिनबाय दा जोङो देग्लाय सानजा फारसे थांबावनोसै जा
मा मा मोनलाङो ससे नायबावनोसै सान्दुंआबो गोसा ओमफ्राय मेंदोबो फिस्ला नालाय हाफ्रा बाइकबो लांजोबनो हाया जायगाफोराव सासेखौ लायनो फैदों बाइकखौ स्कुटिखौ माने सासेबो रावबो मानसिबो सासेबो गैया थांलाय फैलाय खालामनाय बा सोरबा इदि लामाजों थांनाय इदि सासेबो लोगो मोनाखै जोङो दासान्दि गिदिं गिदिंगासिनो दुमनिनि मा खै दङ गिदिंगासिनो जोबनोनो थाङा माने ओरैबायदि गुवार गोलैगोन wow how nice नामा नैयाव बेयाव गोदान गायगासिनो Gimana gasal ke dede no जों दा सोंखांबाय बेखौ साहा बागान खाग्राफोरा आलायना दोननो थाखाय गावसोरनि जाग्रा बेसादखौ आलायना दोननो थाखाय बान्दों मना लाबोयोना मनायाव जाग्रा लाबोयोना लान्च ओमफ्राय बेखौ बिसोरो बेयाव आलायना दोनो बेनि थाखाय लाबोदो जोङो गामि मोनबाय गामि एथले लामाया एसे न'खरनि दमखलावनो आथिं सुलांसै आथिङा लेख्रा जाबाय wow memang dolong saya boleh sini kira ngabe oke saja lah nih बबेबा गामियाव जोङो फैबाय फैफेरै गामियाव नै स्कुल दं प्राइमारि स्कुल ओमफ्राय निजा थांनो सानदोंमोन खिन्थु लामाया लेथ्राद्राय बेनि थाखायनो जोङो इमान खस्थ' खालामला थांफिनसै जोङो गुबुन साइडखै जों बेयाव एसे फट' लाबाय गावजों गाव दलंआ जोबोद गोबगोबथार गोदान दलं बेफोरबो नै गोजौ गोजौथार जों दहाय फैदोंमोन नैजानो फैदोंमोन ओमफ्राय आङो ओजानिफ्राय दहाय नैबे लामाखौ दिन्थिदोंमोन दहाय जे माने स्कुटिया मार फिस्लायदोंमोन ना बैनो लामाया बैनोमोन ओइनोमोन नैजामोन ओइनोमोन आरो कारेन्ट खुन्था दंमोन ना दहाय ओइनो दे